खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 16 आगस्ट 2026 मायथाइ एबा 30 सावन दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। सान इसोरनि अननायजों रबिबारनि बे साना नोंथांनि गावजों गाव फोथायनाय, समाजारि मान सन्मान आरो दैदेननायनि गोहोखौ बांहोगोन। हाबानि फोथाराव नोंथांनि गोलाव समनि मावथांखिफोरा मोनसे गोदान दिथा मोनगोन आरो बिबानगिरिफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। फालांगियारि बिथिङाव लानाय गोख्रों थिरांथाफोरा गोबां रांखान्थियारि मुलाम्फा लाबोगोन। नखरारि जिउआव गावजों गाव गोरोबलायनाय आरो गोजोन थागोन। साना सावस्रिनि थाखाय गोहोगोनां जागोन। फुंबिलियाव सानखौ खुलुमनाया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि दिदोमथि आरो नखरनि सुख सुबिदाफोरखौ बांहोगोन। फालांगियाव गोजाम सोमोन्दोनि गेजेरजों गोदान आरो गिदिर अर्डार मोन्नायनि जाथावना दं। सम्पथि एबा गारि बायनायजों सोमोन्दो थानाय सानस्रिफोरा दिनै मोगथाङाव महर लानो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों रायज्लायनाया साबसिन जागोन आरो नोंथाङा मोनसे गोजोनथाव दावबायनायनि बिथांखि लानो हागोन। सावस्रिया मोजां जागोन, थेवबो रुटिनआव यगा प्रेक्टिस आरो प्राणायामखौ लाफा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिजिरनो हानाय गोहो आरो फोनांजाब रोंग'थिया नोंथांखौ मोनफ्रोमबो बिथिङाव सिगांसिन खालामगोन। दिनैनि साना मेलेमारि खामानि, फोरोंनाय, लिरनाय आरो IT सेक्टरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे जर'खा सान जागोन। थाबथानाय रांखौ मोनफिननाया रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरजों मोनसे गोजोनथाव आयदानि सायाव गोथौवै सावरायनाय जागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदान थुलुंगाखांनाय फैगोन आरो गोसोआरि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजोन आरो नखरारि गोरोबलायनायनि फारसे बांसिन गोसो बोनो हागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सोलो आरो गोजोन खामानि मावनायनि रोखोमा जोबोद जेथोगोनां थासारिफोरखौबो गोरलै खालामगोन। हा सम्पथि आरो स्टक मार्केटजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा साननानै रां थिसननायनिफ्राय गोबां मुलाम्फा जानो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरजों नखरनि बिबानफोरखौ रानलायनाया सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। इसोर साननि गोहोमाव नोंथांनि गोहोम आरो गोख्रैथिखौ मावख' आरो समाज मोन्नैयावबो नुनो मोनगोन। सरखारि मेसिनारि एबा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि गेजेरजों थाबथानाय जायखिजाया गोनां खामानिखौ फोजोबनो हायो। फालांगियाव गोदान बिथिङाव आगान होनो थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान। जिउआव गोदै थागोन आरो जिउनि लोगोरिनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। गासै सानावनो गोहो आरो गोदान थुलुंगाखां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि आखा-फाखा आरो मोजाङै सानथांखि खालामनाय खान्थिजों गोबां फालांगियारि जाफुंसारनाय लाबोनो थांगासिनो दं। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानायाव नांथाबना थानाय लाइमोनफोरा गावसोरनि खस्थ'नि लुबैनाय फिथाइखौ मोनगोन। राङारि लेनदेन आरो बाजेट सामलायनायाव सांग्रांथि लाखिनाया जमा जानाय रांखौ बांहोगोन। नखरनि बैसोगोरा सुबुंफोरनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। गावनि आदाराव रेजें आदारखौ ला।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। तुला राशि। रबिबारा नोंथांनि जिउआव गोदान समानथि, आरिमुआरि आरो रांखान्थियारि जौगानाय लाबोगासिनो। दिनैनि साना सुबुरुनगिरि, आयेन, मेडिया आरो फेशन दारिमिनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां खाबु लाबोनो हागौ। समाजारि हाबाफारिफोराव नोंथांनि नुजाथिनायखौ बाख्नायनाय जागोन। मोजां मोनज्लायनायनि लोगोरिजों सम बारहोनो खाबु मोनगोन, जाय गावजों गाव खाथि सोमोन्दोखौ बांहोगोन। गोसोआरि गोजोन आरो सावस्रि मोन्नैबो साबसिन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि गाब। वृश्चिक राशि। नोंथांनि रादाय होनाय आरो गोख्रों थांखिफोरा नोंथांखौ दिनै केरियारनि बिथिङाव मोनसे गोदान थाखोआव लांगोन। दानाय, बिरोंदामिन आरो दिहुनथायजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरनि थाखाय गोबां रांखावरि मुलाम्फानि नेरसोन नुनो मोननाय जादों। नखरनि जायखिजाया गोजाम दावराव-दावसिखौ फोजोबनो थाखाय दिनै मोनसे मोजां सान। गथ'सानि फारसेनिफ्राय मोजां खौरांखौ मोननानै गोसोआ खुसि जागोन। सावस्रिया गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि गियान, मोनदांथि आरो बुजिनायखौ जेरावबो बाख्नायगोन। सोलोंथाइ, फोरोंनाय आरो राङारि बोसोनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय आयनि गोदान फुंखा बेखेवगोन। गोलाव जानथायनि फालांगियारि दावबायनाया इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो धोरोमारि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा थाजिम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना मोगथाङारि थिरांथा लानाय आरो गावनि केरियारनि बिथाखौ गोख्रों खालामनायनि सान। मावख'आव नोंथांनि आब्रुथि गोनां खामानि मावनायनि आदबखौ नुनानै गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा जोबोद गोजोननाय मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव धोर्यजों लानाय थिरांथाया इयुनाव अरायथा मुलाम्फा होगोन। जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। सावस्रिया मोजां थागोन। बेलासियाव थाबायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। नोंथांनि गोदानथि सानस्रि आरो नेटवार्किं गोहोआ नोंथांनो दिनै फालांगियारि बिथिङाव गोदान खाबु होगोन। डिजिटेल, मिडिया, सफ्टवेयार आरो इ-कमार्सजों सोमोन्दो थानाय थागिबिफोरा सानस्लाबै राङारि मुलाम्फा मोननो हागौ। लोगोफोरजों मोनाबिलियाव रंजानाय हाबाफारिफोराव थांहोनाय जागोन। नोंथाङा देहायारि सांग्रां थागोन आरो नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि नोजोरा इसोरारि गोजोन आरो फालांगियारि जौगानाय मोन्नैयावबो समानै गोसो होगोन। बाहागोदारि फालांगियाव गोरोंथिया मुलाम्फाखौ 2 गुन खालामगोन। निखावरिफोरखौ हेफाजाब होयोब्ला गोसोआ खुसि थागोन आरो समाजाव मान-सन्मान बांगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो सावस्रिनि नोजोरजों साना साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।